समायदो बिराद मोजां मोनथारदो नाइस खुलुमबाय लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनानै लाग्रोनाय थाबाय बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय बुथेथे होननानै दा मुगै लोगोफोर ओमफ्राय आंनि ब्लगखौ फुरा जोबजासिम नायलांबानो जाबाय दिनै आं मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव स' नोंथांमोना बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानै हाबलांबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरो लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय लोगोफोर थौदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय लोगोफोर आं मा ओंख्रि संखो दिनैयो मा ओंख्रि संखो नोंथांमोननो एसे देखायना होलांसै आङो संनायखौ देखायलायनाय जायासै बयबोथ' बिदिनो संनो खावनो रोंखागौ ओरै होननानै बेफोरखौलाय मा देखायबाय थालायनो ओरैनानै डाइरेक्ट आं मोननायखौल' देखायनोसै लोगोफोर नोंथांमोननो मा ओंख्रि संखो लोगोफोर नै इयो थारुन आरो थारुनजों ना गोरानसो संबाय नै लोगोफोर जोंहा ना गोथाङाबो मोनफैयासै नालाय ना गोरानजों संबाय आरो लोगोफोर नै ओमफ्राय नै बे जाबाय नै लाव बिगुर ओमफ्राय लेस्रि ओमफ्राय आलु लगाय गथाय फ्राय आरो लोगोफोर गोरान भाजा मोनसेथ' थाखागोन नङा होमबा भाजा नङाबा जोङो जानोनो हाया लोगोफोर ओमफ्राय गथ'फोराबो बिदि ना गोरान थास'फोरखौ जाया नालाय बिसोरनि थाखाय स्पेसियेल आरो दै एसे गुब्रुलायलांबाय हनै दाउदैया गोजां बोथोराव बांद्राय मोजां जाया दाउदैफोरखौनो बिदैफोरखौनो एवना जालाबायनांगौ गोजांनायाव आरो थन्थ्रासो जायो दाउसा फिसाफोरा थैजोबो जालाबायनोसै ओमफ्राय लोगोफोर गोजां बोथोराव दाउसाफोरा थन्थ्रा जानानै थैयो बिदि होननानै आङो दाउदै लकेलखौ खावसे एवनो होननानै लाबोबाय लोगोफोर नै दाथ' गोजां बोथोर जाबाय नालाय लोगोफोर दाउसाफोरानो थाया ओरैनो थैगारोसो ओमफ्राय दाउदै जानाया साबसिन नङा होमबा लोगोफोर ओंखायनो लाना फैबाय आङो फ्राय खालामसै आरो बेखौ एफ्ला खालामना होबाय आं लोगोफोर सामब्राम दरनै होनानै नङाबाथ' थोआ मानसि गोबां नालाय सामब्राम दरनै होनानै एवना होबाय आं लोगोफोर नोंनियावसो गोबां नुदोंमोन नै दाउदैयानो फिसाथार दाउ जोख्लिनसो नालाय जानोसैबो लोगोफोर आंना दाउदै बुस्थुखौलाय मा एवबाय थानो नङा होमबा जाथारबायबो आंना दाउदै एवनाया एवलाबायबाय दाउदै बुस्थुखौलाय आरो बेसे गोबावथो एवबावनो नङा होमबा लोगोफोर भिटामिनासो खारो जाखांबाय लोंखांबाय लोगोफोर नै जाखांनाय लोगो लोगोनो गय खानसे जालायबाय ओमफ्राय गय खानसे जाखांनानै नै नारा मुथासे लायलायबाय आरो हिनजावफोरनि खामानि एकदमबारे सोलाबा दसेबो जिरायनोनो मोना होननाय बायदिसो ओमफ्राय सानबा गुसुंना दा लोगोफोर दसेनो मोनायो जाखांबानो मोनायो ओमफ्राय नै जाखांनाय लोगो लोगोनो खारबायबो ओमफ्राय नै लाबथारबायबो आरो लोगोफोरनो माइया मोनजोब्बाय आरो जोंनिखै लोगोफोर दासान्दि एकदम माइया हानाय थाम थुम आरो ओमफ्राय जेब्ला माइया हाखांनानै माइ साय रोगागोन होमबासो मोसौ होनो जायगा मोनगोन आरो जोंहा ओमफ्राय दासान्दि बिराद खस्थ' लोगोफोर लान्थं बिजावजालिनि फिसाजो आरो एकदम दुगैगासिनो नै बेसेबा थान्दायावनो जि मोजां मोनो दैजों गेलेनो बिजावजालि उन्दैथारनि फिसाजो आरो इयो लोगोफोर फिसाजोआ सासेल' जोंहा ओमफ्राय एकदम बाबु गोजा आरो हिन्जावसायानो सासेल' आंनाबो सानै ओमफ्राय बिजावजालि टुनाबो सानै ओमफ्राय थ्रिनिया सासे मा ओंख्रि एसे मेंना फैदो मस्थ' मोजां जोमग्रा लाना फैबाय मा ओंख्रि जाखो बबे ओंख्रि नाफाम थास' बिथ'रिजों गोजां बोथोरनि ड्रेस लाबलायबाय नै आंना बिजावजालिया ओमफ्राय नै आसल माखा नायनायानो नायनाय नै लानायावबा गैया सिगां ओरैनो नायोल' फैसा गैयाबा मानो नायो फैसा गैया गारा नायनायावबा एक नाम्बार थफ्ला बुफ्रुनायावबा एक नाम्बार सानैबो मिथिगो ना आं हले लाखाया नालाय नायखायाखै फैसा गैया नालाय गोजां बोथोरनि जि मोजां ड्रेस लाबबायानो गोजां बोथोराबो नै बारानि सायाव बारा जाबोबाय नङ नालाय नायग्लिजोबनासो हरखायो नै बाजाराव लांनो गोनांखौ इसोरो मिथिगोना नायनाय नै
मोजां नायखायो मेनानैसो आइयाबो होख्लायखायो नायनाया नायनानैल' बिखाखौ गोजोन होयो आरो लोगोफोर एकदमबारे थेवबो नायथारगोन आरो नायनाय बिहामजो फालोसेनि गेजेराव माबायदि हाबखावना नायदो नायनाय गोजाखौसो फट' जाखायो आं मा साफा मोनो गोजाखौ बोरमानि थैखौसो पसन्द जायो बेसेलाय बेसे 300ल'था 300ल' होनलायबावबायसो जा फैसायानो गैया साफा नुदो लादो इखौनो गांसे सिम्पोलनो गथ' दोनैबा नांगौना गथ' आरि दोनैबाय थानाय जायो दा आरो गोजां बोथोर फैबायना सोलाय लानो लुगैयो नङाबा नै गोजाखौनो ला बोरमानि थैखो गोजा ए मोजां कालार फैखादो सहाय आंनि थाखाय आंथ' बिराद लाइट कालारखौ लासोगारोहाय मा माथो होनगोन मा होनो इदिखो हा बाल्ब मा कालार बाल्ब अ डार्क खानायखौलाय मानो बख'ना होखो होमबा ओरैनोबा आंहाना खानायानो स्प्रिं बायदिसो हांसोनि खिथु बायदि खानायानो हांसोनि खिथु बायदि दांनाहाय मा खानायखौ मा खानांगौ नोंलाय बिमाफोरनि खानायखौ दांनो हामगौ नामा ओरैनो खानायानो लेथ्राथार नै मोदाय बायदि नुबाय आयै आंनि खानाय फाथो सेनाखौ माबायदि बुग्लुंजोबना होबाय फिसाजोनि गियाना बिदि सिगिगोन आं मोदाय जागोन आं बिदि खालामना हालाहाय आं नोंखौ सालि गुरु बिदि खानायखौ दांबाय थाना आंनिखौ ओमफ्राय नै लोगोफोर जा बिजावजालियाहाय माने दख'ना लायनो थांनायावनो सासे लोगोआनो इखौ फानथो होननानै हरदोनो आरो फेस्लिं बिराद मोजां आरो नै हेल' लोगोफोर आयु माबा हेल' लोगो मा बुस्थु इलाय ओमफ्राय नै बिराद मोजांनो आरो लोगोफोर ओमफ्राय बिजावजालिया एकदम फोननाय लोगो लोगोनो प्रमान होननानै बुंबाय आरो दासोल' फोनबाय दानो प्रमान मोनदोनो माबा मोखाङानो सिल मोजां जालायदोनो दानो फोनबाय दानो नायनाय लोगोफोर दासो फोनदो दानो प्रमाननो लोगोफोर नायनाय मोदोमनायाबो जि मोजां मोदोमदो जि साफा मोदोमदो होननानै मोदोमदो मा मोदोमाखै मोदोमदांगि साफा बुरांनिसो आंना बायथा गोलैलांबाय हे भगबिन' आंना बायथायाखैनो गोजां बोथोर जालायबाय नालाय थिग गावोहाय लोगोफोर ओमफ्राय मोनसे लाखिना दोनबाय आङो फोननिसै होननानै फाननो लाबबाय जेला मोजां नुदो इखौ गलाबखौ थाब फानदो नै मबाइलावबो आयौ मबाइलावबो साफा नुदोहाय ना लोगोफोर नै साफा नुदो बरिया दख'नाखौ फट' मोनसे लादो माबानो सानिखौ फारसे